खुलुमबाय। गोथार बाथौ साननि बाथौ सिबियारि, बुहुमनि गासैबो बर' आइ आफा रायजो राजानिसिम, बर' माहारिनि साफ्रोमबो सोद्रोमानिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय बाथौ साननि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। जों बयबो मिथिगौ, बर' माहारिया जि समनिफ्राय बे मुलुगाव रायजो जाबोदों, जानो हागौ बै समनिफ्रायनो बाथौखौ सिबिबोदों। दिनै बर' माहारिनि गेजेराव आब्रुथि लाबोनाय, जोंनि हारिमुखौ रैखाथि होनाय, जोंनि गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, हारिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ बाथौ सिबिनायनि गेजेरजों अरायसम गोख्रोङै जोङो लाबोबाय थानो हादों। आरो दिनै हारिनि गेजेराव मोजां मोनसे डिसिप्लिन, आब्रुथि, जोंनि बैसोगोराफोरनि गेजेराव, लाइमोनफोरनि गेजेराव, गासैबो सुबुंनि थाखोनि सुबुंनि गेजेराव जोङो मोनसे मोजां थासारिखौ मोननो हादों बाथौ सिबिनायनिफ्राय। दा बे बाथौनि जि मोन्थोर एबा बाथौनि जि सोलोंथाइ, बेखौ जोङो गोख्रोङै बयबो लानो हानांगोन। आरो आङो मिजिंथियो जे दिनै बयबो बर' फिसायानो दिनैनि गोथार सानाव बाथौखौ सिबिगोन, बाथौ थानसालियाव बयबो थांगोन, आर'ज गाबगोन आरो फैबाय थानाय समावबो हारिनि आब्रुथिनि थाखाय, हारिनि जौगानायनि थाखाय आरो हारिखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सोद्रोमै गायसननो थाखाय बाथौनि जिखिनि हाबाफारिफोर, बेवहाय बयबो बाहागो लागोन आरो गोख्रोङै आफा बोराइ बाथौखौ सिबिलांबाय थागोन आरो हारिनि जौगानायखौ बयबो हास्थायगोन। हारियाव गोजोन आरो खौसेथिया अराय सम थाबाय थागोन, बेखौनो गोथार बाथौ सानाव हास्थायनानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। गोजोन्थों।